तामुलपुर जिल्लानि सेसापानी गामि बे सेसापानी आन्चलिक माइनाव फोरबोआ 57थि बोसोर जाबाय होननानै फुंआफाद बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोनबाय। आसलते आं बेहाय फैयाखैमोन बे सेसापानी ओनसोलाव आङो जोंनि सासे देंखोगिरि मेथाइ रोजाबगिरि देरहासार नार्जारिनि न'आव आङो बेरायनो होननानै फैदोंमोन। आंनि बेजों मोनसे सिनायलायनायनि मोनसे सोमोन्दो दङ न'खरनि बादि आरो बेयावनो मिथिनो मोनबाय जे बे सेसापानी आन्चलिक माइनाव फोरबोनि फालिथाय आफादनि आफादगिरिया बे ओनसोलनि मानगोनां बिटिआरनि MCLA बिजितगोरा नार्जारि बिथाङा आफादगिरि आरो बिथांजोंबो आंहा गोबां दिननिफ्राय मोनसे सोमोन्दो दङ, सिनायलायनाय दङ आरो बिथांमोना आंखौ फैनायखौ मिथिनानै बे माइनाव फोरबो खुंनाय हाबाफारियाव लिंहरबाय। आं बिथांमोनजों लोगो मोनलायनानै गावखौनो गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना आंखौ जौसाङाव दिखांनानै बे हारिमु बेखेवनाय हाबाफारियावनो सिनायथि होनानै फंनैसो बुंनो बिथांमोना आंखौ खावलायबाय आरो आङो बे माइनाव फोरबोनि मुङै बे सेसापानी ओनसोलनि गासैबो रायजो राजाजों लोगोसे आसामनि गासैबो हारि माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं जासियो आरो बे माइनाव फोरबोखौ जोङो जे गावनि न'खर बा समाजनि धोन दौलतनि जों बिगोमा होननानै गनायनानै लाबोबाय थादों गोदो गोदायनिफ्रायनो आरो बेनि थाखायनो जों बिथांखौ बा माइनावखौ जोङो सिबिबोबाय थादों, फुजिबोबाय थादों। आं मिजिंथिदों, आं आसा खालामो माइनाव फोरबोनि आइ माइनावनिसिम आं आर'ज गाबो जे जोंनि रायजो राजानि बा न'खरफोरनि सुबुंफोरनि साननाय हनायखौ बिथाङा जुदि जाफुंहोयो, साफ्रोमबो न'खरा जाहाथे मोजाङै मोजां धोन दौलतजों आबुं जानानै संसार जानो हायो आरो बेनि थाखाय आं आइ माइनावनिसिम आर'ज गाबो आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो सासे बराद गोनां होननानै दिनै सानना लादों।